वंदे मातरम भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी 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 जिंदाबाद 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 बीजेपी जिंदाबाद जिंदाबाद बिल्लू जमातिया जिंदाबाद बिल्लू जमातिया जिंदाबाद बिल्लू जमातिया जिंदाबाद जतन डिबोट kaham te ani kha kaham ni norna joton khulungya paro kok sarani segang puila wana sa ang kolani madam malai kalamo lama malai pro sagar meda o lama se hai ke bage thalai nai lama no puila no thekmani ba ang to first time jini yang thekmani o yang na ro kai ngake belai belai kana hambai nor jotono nasi tomani bage puila wana nakar sanai angu Kornoram pal thangmani Ganganagar border hakchal lok ba time na kakicha arbo lama hamya yango arbo 2023 wo chini honorable minister bo election ba saka 2023 afro pore se alama manmani alama snapro bo seng tonga pro nangkai tini amon mas halayo je tambagi cheng Bharatiya Janata Party tambagi cheng sakara phaine man kabangma social media ba print media ro kono ro nuk tokna je kabangma borok bujok mani am bul buja buji tok kabangma sin borok buji buji ar ngong tongbai kha bo ngakai anto bui hake ko kotor kotor bo saimeya bui hake jeta maya nan so saya je ha khagi ru phaine pu greater Tripura land ru nai pu amorok ta sai bo maya gumu go semeya jeta maya na ko somabya na ke जों सेबो साया ताबक जों सामानि हाखाय जखन चिनी टीटीएडीसी बो चिनी भारतीय जनता पार्टी सरकार खायनाय स्टेट बो भारतीय जनता पार्टी सरकार तै सेंट्रल बो भारतीय जनता पार्टी सरकार खाय थ्री टायर सिस्टम के चिनी सरकार चलिना आप्रखाय डेभलपमेंट नि नाहरमु जेता जों मुसुक मानि जे कुंथाय बारा रना फियंनानि ताम ताम खायके जों डेभलप खायनानि आमो आफ्रन तेसा काहामके पसिबल नय बाहाय के पसिबल नय दा बस कांगो बो VC election फाइ तंगो सो VC election नरम बिसिनो चेयरमैन मंगनाय नरम बिसि मेंबर अंगनाय नाके बरक रेजोल्यूशन पास खाय खांके से सरकार स्कीम रो काहाम के इम्प्लीमेंट इ मानो बुइबाय साजा खांखाय बुइबाय बुजक जा खांखाय आमो बुल बुजा बुज ताबो सबै ताबक ताम प्रचार तले थंबा जे बीजेपी सरकार टीटीएडी हाफ खांके से कुंथाय कलक रो हाफ नाय फो एडीसी नो फालिसिबो नाय फो एडीसी कमाय थाना जनरल थाना हिनि आबो जतन ताता पक्से जदि साथै मुसुक मानि हांखाय जदि सा आते तंगनि हांखाय जम्मू एंड काश्मीर नि आर्टिकल 370 आउना नरि सिखा ओ एडीसी नो डिजल्व खाने चिकन सा सामो सामो जदि से इफ बीजेपी वांटेड लॉन्ग बैक on खायपाय खमुआबो बट नाया चिनि टीटीएडीसी नि तंगनाय अंडर 6 शेड्यूल तंगनाय 6 शेड्यूल न तंगनाय आबो के नरि मैया आगे वो त्रिपुरा मथा 5 बছর চাকা আমনে সেখান आईपीएफ ति চাকা আমনে সেখান सीपीएम বরুল খাইথাঙ্কা टीटीएडीसी वो তখন তখন নামলে কমায় নামলে যদি সে মুচুমানি খে আগে ন কমায় থাকামু আগে ন মং থাকামু আমবাগনো আমরা যত তাতাল ককছে তে কিছি সা ডাইরেক্ট ফান্ডিং বরক সাবো গ্রেটার ইকোনমি ডাইরেক্ট ফান্ডিং হনে যত না সিরিক লাইও त्रिपुरा मथा बाबनो सिरिक तंगले डाइरेक्ट फान्डिंग होनाय डाइरेक्ट फान्डिंग बखरा पसिबल नायबा जखन निनि ट्रेजारि सिस्टेम सानजाखौ एडीसी अंखे एडमिनिस्ट्रेशन रानिंग खायमानि आमो उलट पलटं तंखा जखन निनि एडमिनिस्ट्रेशन रान खायमानि रिफॉर्मेशन तुमुनाय आफरके निनि डाइरेक्ट फान्डिंग होनाय ताबो जेमन स्टेट रावो नों डाइरेक्टली रां रहरमानो ग्राम पंचायत बा ब्लक रहरो बा डिस्ट्रिक्ट रहरो बा एसडीएम रहरो आरो ट्रेजारि हेड तंगो इनका आ ट्रेजारि वो रां खायमानि जे डेभलपमेंट नि रां ओ पारानि रां ओ लामा सामनानि रां ओ पाराओ मार्केट सेट सामनानि रां आबो हायरा जफर फायनाय डाइरेक्ट रहनाय आफरके सेंट्रल लिखि नंते सामु खायनाय नाय आबो टेंडर खायके ताबो तामुंनाय आइदार ओ आरडीओ मा खायका तेलामुरा वो स्टेट ऑफ खायके हायके टीटीएडीसी के तामुं तम कायसा जोन निसि जतनो कुमुलुंगा आसोगैसे टेंडर रंगो अबंगो कुमुलुंगा से डिसिजन नंगो रे बरो सामुंनाय तामुंनाय तामुंगिया जखन डाइरेक्ट इनफॉर्म हाखाय
চিনি জোন লেভেল সাব জোনাল লেভেল যখন খাকজাগি থাপ্রকায় সাব জোনাল ডিসাইড খাইनाय ब पारा गामियाम सिन लामानो पुइला रमनाय बा ताम खाइनाय बाहे खाइनाय आफर सिंनाय सो ताबो चिनी सामुं खाइमानि सिस्टेम चिनी भारतीय जनता पार्टी नि सामुं खाइमानि सिस्टेम आखाय जोंके डिसिप्लिन कैसा डेकोरम ना मेंटेन खालायो ताबो आं कैंडिडेट खाने आं जे मुचुकमानि इच्छानो आं थांगिनाय हायनो थांफिरि माया चिनी चंजाक बसं नि कतर अकरा रक भारतीय जनता पार्टी नि नायकुलाय रक बरक कोर कमिटी हयते बरक सावैनाय बरक सानेन रक अबाहाकिस मा खाइनाय अबाहाकिस मा जों जतन अ कमन फलो खालाय कमन फलो खालायखा आंके से डिसिप्लिन तंनाय ते सामुंना आगक थकनाय जेमन अ पारावबो गसां गसां अबाहाय पाराव गसां गसां हाके न पाराव सामुं खाइथो ताक बुइ फाइबो ते अलका फाइबो फाइथु जारजान प्रचार खाइथाय खालायथु सिमी भाइलेंस ता खाइथु के पाराबो मुंबो बरनामगो पाराबो तंखाय चाखराय क्रिं तंकसां क्रिं थांगो आमबागै जतो कैंपिंग थांखांखाय आं जतो नखलाबो थांगा सुक थायो कक सालायखांखाय बा जेकुनु जागा साखांखाय आं आमोन एपिल खाय फायो भोट तो फाइनाय थांनाय नो इलेक्शन तो फाइनाय थांनाय नो नरकनि थानि नो राइट कैंडिडेट चूज खायनो खमता नरन थानि नो अ सिंगल भोट बुसके फान गना नरन सिंगल भोट कायसा भोट बायनो सरकार चेंज मनो कायसा भोट बायनो एडमिनिस्ट्रेशन चेंज मनो कायसा भोट बायनो नरन फ्यूचर चेंज मनो ओ कायसा कायसा भोट बेलाय नो इम्पोर्टेंट बेलाय नो कथार बेलाय नो कुबुय अबो आमबागिनो चूज खायनो तंग हायफनो आं सामानिखे अकरा चाकरा नो हैतेखे যখন চিনি সোসাইটি যে চিনি সমাজ নাইকলাই রক বরক সাউইনাই পারানি কতর পারানি চৌধুরী বরক সাখাंखाय যতন কক খানামু आं ইয়াং মতাং নুনা ছরাবো কাইসা জায়গা থাंखा आरो कायसा काहाम सरमंगमान फायखा बर नरके पारानि कायसा नियम दङ पारा चौधुरी रन नियम खाजो दङ जे बरनि विलेज सुदु ताबो खाय कैंपिंग प्रसि पटाका कायनि बरक आमा कैंपिंग पायखेनो पटाका तिखलाय नावैना जार जार पार्टी फैसा दायरु ते कैसा फाइनाय बेरानाय तेब्रा मथा फाइनाय बेरानाय आईपीएफ फाइनाय बेरा किन्तु फ्लैग कारिया बरन पारावो तांगे कारिया ताबक जदि कैसा फ्लैग क्लाय तंखांखाय ओ बीजेपी बु मथानो दुसबोखा मथाबु बीजेपी दुसरखा आईपीएफ तो सीपीएम दुसरखा पुरा मंगलायो उसिंखलং थांगो ने तंकसां फेरि थांगो आमबाय बरानि पारानि बर सिद्धांत नालायखा जे फ्लैग काय प्रके सुदु ओमाहाय प्रोग्राम पर फ्लैग कायदि जार जार प्रचार खाय थांगि आमबाय आं बरना बेलायनो प्रसंसा खायबा फायखा बेलायनो हामजागै फेक बरना तंमुंनो नुगैना कक हाखाय तंमुं तंकसां तंमा थांलायने नम्बर कसां सिक्सार नानानै पारा पारावो ओंखायसो पारानि हामखाय ओंनाय जेबाबे जों डेभलपमेन्ट सामुखाय दङो दिनै आयां थांखा कर्नाराम काबियाव थांखा बरक साखा जे 25 to 35 इयार्स बर आयां ते हिमै मास बलंते हिमै थांलायो जे प्रचार खायने र जे प्रचार खायने र पार्टीनि प्रचार भंखा बा बाक्साके धर्मनि प्रचार खायने र बरबो सावो जे जों आगि बाबु यां ते हिमै हिमै फायसे जों ककपिर नामा फाय जाव हिमै फायके बर हरनि र नां फ्लाफोर रग नाखाय 2023 যখন तेवैसा जोंनि भारतीय जनता पार्टी सरकार फायका गभर्नमेंट फर्म फायका आफोर से आलामा सेक्शन प्राइस नाम जागो नाखाय नरं नुइन तखना ताबो अंडर द लीडरशिप ऑफ कलानी मैडम नि लीडरशिप ऑफ सामंगुइन तंगो अमंग तंग आं तिनि नरन पारनो तो आं तो कतर कतर साया जे आं किसे क कम सावो सामं खाय फुनुनाय आं बगे नरन लामा फायफ्र नां नुखा लामाले किसा हामजा जाय नुवा लामा फास अ लामा नन तिना कक सागराखा मैडम नमु जे बुट तो प्रचार खायना थांलाय हो ओ लामा से सिगां मा सालायग्रानाय बो थाबो छावो जे बो ताबो ना आडियो थाना हाबै थाना को बो आडियो थाना हनै मालाय खालामावो बो आडियो हाबैनाय दिनि ओ लामानि ककना सालायनाय नि सावतर बो ओंखाय ताबो जों कक बाय ताम बागै जों ओ बुसां चंमारिवो तांगे जों फायनाय ना जों फायनाय नांमानि कारन हाखाय स्टेट साबतं चीन भारतीय जनता पार्टी सरकार है देबा चीन स्टेट तो भारतीय जनता पार्टी सरकार सेंट्रल साबतं सेंट्रल लोबो चीन भारतीय जनता पार्टी सरकार तो सेंट्रल लोबो गागा थानायनि सरकार त्रिपुरा सरकार बरक तामुखा बरक जेकुनो सामुंनो जेकुनो दाबी आंदोलन खायसे मा सानु तामबागै because we're on a different political party central salak tongnai state salak tongnai different political party
गे नों बनो सानबां माया के नों आंदोलन मा खालायनि मोनले के जोंले सेम पार्टी सिताव सरकार फर्म खाने थांतो ओंखाय जों के सानन नांगिया जों रेजुलेशन सिप पास खालायनाय रहरनाय जों अबाव नांगौ जों हाम खालायनि सामाव खाय थांनाय तै को गोबांमा उराय परायखौ उल्टा पुलाखौ बै गोबांमा ना बुजगै मानु बाट नरक तो जतन अकरा जाग्रा नरक तो जतन मा फांजा मा फानि समान ते मा फानसा अकरा आनि यंग नाना समु तमायने अरो जतन ना आनि कगमुं जान आनि आवाय मुं हाखाय नरक गुबै कथारनो सिनिदि नरक साबनो बुद खांखाय ब बरकना बुद खांखाय ब सामं खायमान कुंनाय बा नरक बायते किछा एप्रोच खायमानाय नर बायते सा गाना गोरों तंगै मानाय नरक काहाम केन सिनिबो आं बै गोबांमा मिडियाम जों गाना नरक तामा हामिया होनो बुंलाया आं बैनि बागै हामियाव सानाव थाया हामियाव खायनाव थाया आं सिनि जेसे सेने नांगौ आं तो ताबक या परिसेमा कतालबा आनि या परिसे थानिवा आं काहामन वानसक थांनाय आनि सामं खायमानि नियम बा सिस्टेम के बाहायसे आं हांखाय जत पाराने अकर चाकरे बे आचुकनाय पारा चौधरी बे आचुकनाय प्लस तिनि लोकल लिडर्स बे आचुकनाय आचुकैनाय से नरक जे सामानि आवानस आं खायनाय प्लस जे नरक साइदि माने आवानस आं थां साइनाय काउन्सिल लबो आथिं थां तामुं हांखाय बाक्सा इलेक्टेड माने परे रिप्रेजेंटेटिव बा जे मोसोतिके खायके बुंगिया नों तो अ जागानि से सिलेक्टेड थाङैनाय रिप्रेजेंट खालायनाय स नों अरनि कमन मा सायनाय थाङैनाय कायसा कायनि कमन फैक्टर तङै मानो कमन फैक्टर न जों आलगाया करिनाय जों अ जागा पारानि हामराय खायनां हांखाय पारानि अकर जाग्रा जों आसनो नांनाय ताबुक जे आसुगले मा हायकेनो ओंखाय एवरी टाइम पारावा हायके मा आसुगलायनाय पारा अकर एट लिस्ट ट्वाइस 2 मास वाइसा फान आसनो नांगौ हायके 2 मास मा मास आसुग हांखाय पारानि गाहाम हामना जतन सिलायो नोंके जत बाय तो सम बेफा नों मानु जतन जान सामं खाङो बाक्साबा हाबा थाङो बाक्साबा बाजार थां बाक्साबाबो खालायो जों तो सामं खाय जानाय बाङोबा बाक्सा अफिस थांनाय तंनाय ओके वाइ सावाइनि जे सुजुमा फानो अबाहायके आसु खांखाय थ्रु द लिडार्स खबर रेदि आं चाइ तंनाय जे चिनि मिनिस्टार सारबो तै चिनि एमएलए मेडामबो बराबो तंग खांखाय एक लगे नों खर तंगा आसु मा खांखाय अनेक समय सामं चाइथान आगकनाय स जों अबाहायके सामं खायना नायनाय स आं खा खालायो नरनि ब्लेसिंस आनो रुवानो होननाय फाइनाय 12 वो 12 तारिखो कायसा बुट पडबो बारुइनाय आनो फाननोवा नों आं खा खालायो दिनाय हामबाय आं ते कक गोबां सालिया आनि कक सामरक चायार गानो नाकर जादि ते कक अमो कायसा के पिलाय जादि जे तंमं गचांनो केसा फनो give love spread love and say no to violence अमनो के जतो जागान थाङे ककनो के पिलाय दि आनिले अबसे पिरमुं आं पे अन्न कैंडिडेट हाया वाखागै फाजि रहे फोरंग्लाक पाया के बुलाय फैगा फोरंग्लाक आं के साव हामजां मा रेडी हामजां मा माननाय अमन कक बेलायकेन हामबाय नरनो नासि गमन बागै मानसे मातरम भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद